প্ৰথম কথাটো হ'ল মই ধন্যবাদ জনাব বিচাৰিছোঁ বডাফা ৰেইনবো মিছনৰ সমূহ কৰ্মকৰ্তাক আৰু লগতে ইয়াৰ যিজন EM শ্ৰদ্ধাৰ দবৈশ্য ডাঙৰীয়া আৰু মৰমৰ শ্ৰদ্ধাৰ দাদা পদ্ম হাজৰিকা ডাঙৰীয়া যি এটা মোক গুৰু দায়িত্ব অৰ্পণ কৰিছে যে বডাফা ৰেইনবো ৰিভলিউশ্যন মিছনৰ ব্ৰেণ্ড এম্বেচাডৰ হিচাপে যি দায়িত্ব অৰ্পণ কৰা এই যিটো গধুৰ দায়িত্ব যিদৰে প্ৰচাৰ আৰু প্ৰসাৰ কেনেকৈ কৰিব পাৰোঁ উন্নয়নৰ কাৰণে লগতে পোনপ্ৰথমৰ বাবে আজি ভেৰগাঁও অঞ্চললৈ আহিছোঁ আহি এতিয়া অনুভৱ হোৱা নাই যে ঠাইখন মোৰ কাৰণে অচিনাকি ঠাই চিনাকি ঠাই চিনাকি মানুহ আমিবিলাকো এনেকৈ ডাঙৰ দীঘল হৈছোঁ উন্নয়ন প্ৰত্যেক মানুহে বিচাৰে আৰু উন্নয়ন হ'ব লাগে যিহেতু নামটো খুব ধুনীয়া ৰেইনবো সাতোৰঙী ৰামধেনুৱে যাতে সমগ্ৰ বড়োলেণ্ডতে যাতে ৰঙীন কৰি তোলক বড়ো জনগোষ্ঠীটোৰ লগতে ইয়াত বসবাস কৰা যিমানবিলাক জাতি জনগোষ্ঠী ভাষাভাষী লোক আছে প্ৰত্যেকৰ যাতে আমাৰ আত্মনিৰ্ভৰশীল হৈ যাতে চবেই আগবাঢ়ি যাব পাৰে গতিকে ধন্যবাদ জনাইছোঁ পুনৰবাৰ আৰু সদায় বড়ো সমাজৰ লগত সদায় থকাৰ এটা প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ হৈ আজি এই অনুষ্ঠানটোত সংকল্পবদ্ধ হ'লো गोजोननाय मोननायनि जाहोना बेनो दिनै गोबां रायजो राजाया जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया आबाद मावनानै जानानै थांनानै थायो दा बेबायदिनो माने ना फिसियो अमा फिसियो दाउ हांसो फिसियो माइ गायो गय खान्थाल गायो बिदिनो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया सोलिनानै दङ आरो संसार जाबोगासिनो दङ दिनै बे लेखायै गोबां ना फिसिग्राफोरनो जोङो 3 लाखनिबो बारा ना फिसा जोङो बिथांमोननो होफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ बड'फा रेइनबो रिभलिउसन होननाय मोनसे NGOनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि EM श्रीजुत दावबासा बर' बिथांनि अहरह नाजानायनि गेजेरजों दिनै बे हाबाफारिया जाफुंसारदों आरो जोङो बेवहाय गोबां सुबुंफ्रा बेखौ लांनो फैदों आरो दिनै साफायाव गासै 1000 बै ना फुवानखौ होनाय ना फुवान माने गेदेर गेदेर माने आसि थाइनै बबा आसि थाइथामाव लागि दङ गेदेर गेदेरखा आरो नाया गासै बेखौ सुनानै नायोब्ला 20 किल'निफ्राय 30 किल'नि गेजेराव जायो आरो 1000 ना फुवानाव दा बे हिसाबै दिनै जोङो बेखौ होनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे नानि दाना नानि आदारबो बेवहाय जोङो हरफानो मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे नैबे खाग्राबारि बाथौ आश्रमावहाय बै बड'फा रेइनबो रिभलिउसन मिशननि गेजेरजोंनो बाथौ थानसालिखौबो जोबोरै मोजाङै साबना हाबनायै बानायनो थाखाय जोंनि बिटिआरनि EM दावबासा बर' बिथाङा नाजादों आरो दिनै मावनो लाहार फाहार लाखाबाय आरो बेवहाय सोरगिदिं ना फिसिनो हानाय हाखर दङ जोबोद समायना बेखौ जोबोरैनो जोंनि EM सार बिथां दावबासा बर'नि दैदेननायाव बेखौ जावजुबनानै होजोबबाय जोबोद मोजां जाबाय दा बेवहाय दिनै माखासे नाबो हगारनाय जादों आरो बे हाखरावहाय नाव जे गासै गंथाम ना गंब्रै बेवहाय माने आथिंजों एसे सालायनो हानाय बे नावखौ बेवहाय दोनबाय सोरबा फैनानै बेयाव इन्जय खालामफैनो हागोन टाइम पास खालामनो हागोन जोबोद मोजां जादों साबेसे सुबुंनो दिनै नाखौ राननाय जादों दिनै जोङो गासै 100 जननो दिनै होग्रोनायनि जों लाहार फाहार खालामदों आरो गाबोनबो होगोन समफोरबो होगोन गासै जोङो 300निबो बारा मानव गेदेर बे ना फिसिग्रा बिथांमोननो बे ना फिसाखौ होनायनि जोङो थि खालामनाय जादों नैबे समाव मोनसे सोंथि माने बिटिआरनि EM दावबासा बर'आ गावनि समस्थियावहाय माखासे लामा गाज्रि जानानै थानाय लामाफोरखौ दिनै बनायनायनि हाबा खालामदों बिनि सायाव बिक्रम दैमारि होननानैसो बानायदों होननानै बुङो बेनि सायाव बेखौथ' आरो सोरबाया राजनैतिक भाबे राजखान्थियारि भाबे गोबाङानो गोबां बाथ्रा बुंगोन आरो बेखौ जोङो एक्चुअली प्रेक्टिकेलि जायफ्रा मावदों बिथांमोना मिन्थिगौ आरो आं बिक्रम दैमारि बिथांनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुंनो नागिराखै जे बिथाङा एसे नोजोर होनानै नायोब्ला बिथाङाबो नुदों आरो बिथाङाबो मिन्थिगौ थेवब्लाबो राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बिथाङा हयथ' बहाबा बुंनो हागौ जे बायजोनिफ्राय ठिकादारफोर सोरबा छत्तीसगढ़ नागपुर सोरबा दिल्ली मुम्बाइनि ठिकादारफोरखौ लाना फैनानै बेयाव मावहोदों आरो बिनिफ्राय बिटिआरआव जोंनि मानसिफोर गैया नामा बे खोथाखौ एसे बुंनायखौ नुनो मोनदों जे आं बिथांखौ आङो मोनसे रिकुवेस्टसो खालामनो नागिरदों जे बिथाङा जुदि बेखौनो थारैनो सानमारदोंब्ला
बिथाङा एसे नायगिदिंब्लानो जाबाय जाय जाय जायगायाव खामानिखौ दा मावगासिनो दङ दा बेवहाय नुनो मोनगोन जोंनि ओनसोलनि लाइमोनफोर आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि जायफ्रा माने खामानि मावग्रा मोनफ्रोमबो लामायाव बहाबा साब्रै साबानिफ्राय लानानै 7 जोन 8 जोन गाहाम बेवहाय खामानि मावग्रा एंगेज खालामनानै दोनदों आरो बिथांमोना बाहेरनि मानसि नङा जोंनि ओनसोलनिनो गोजा बिथांमोनखौ जोङो आरो बारा बुङा जे जायगायाव थांनानै जाय लामाखौ बेखेवदों जाय लामाया खामानि सोलिबाय थादों बेयाव थांना सोंहैब्लानो जाबाय बे खामानिखौ सोर मावदों अब्लानो प्रेक्टिकेल बेखौ मोननो हागोन नंगौ जों बेवहाय जोङो सेन्ट्रेल प्रजेक्टनि गेजेरजों दिनै इएम दावबायसा बर' बिथाङा मावनो थाखाय थि खालामदों आरो बियो जोंनि बिटिसिजों सोमोन्दो गैया एक्सुवेलि दोङो सोमोन्दोआ ओरैबायदि सोमोन्दो दङ जे बियो ट्राइबेल डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय लाना फैनाय बियो आसनिफोर दा बेवहाय डिमा हासाव आरो जोंनि बिटिआरआव बे मोननै काउन्सिलावहाय बे हाबाया सोलिगासिनो दङ जोंनि ट्राइबेल एरियाफोरनि काउन्सिल एरियायाव डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय सेन्ट्रेल प्रजेक्टनिफ्राय एक्सट्रा आलादा गोबां फान्ड हरो दा बेखौ नांना लाबोनायासो जोबोद गोब्राब थेवब्लाबो जोङो बेखौ नांनानै लाबोग्रा माखासे गोरों गोरा बिथांफोरखौ लोगो मोनदों आरो जोंनि इएम सारनि नाजानायाव दिनै बेखौ जोङो मावफुंनो हादों आरो दिनै बियो सोरबा इउपिपिएलनि थाखायल' नङा सोरबा बिजेपिनि थाखायल' नङा बियो मोनफ्रोमबो बा जाय जि दोलोआवनो थाया माने जोंनि सुबुं माहारि जोंनि ओनसोलनि जौगाखांनायनि मोजां मोनसे खामानि होननासो साननानै लानांगौ बेयाव खुनु राजनितिक खोथा गैया दिनै इएम सार दावबायसा बर' बिथाङा बै गामिया बिपिएफनि गामि बै गामिया बिजेपिनि गामि बै गामिनिफ्राय जोंनो भट बारा होआखै बेखौथ' मालाबाबो बुङाखै इकुवेल नायदों जाय जि दोलोआवनो थाया मानो बिथांमोना आइबिएस होनायनि माथा मारिदों बिथांमोननि गामियाव क्रिमिटरियाम बानायना होनायनि जेराव मानसि थैब्ला सावग्रा जोबोद खस्थ' मोनो बैखौ बानायनो थाखाय दिनै बे प्रजेक्टनि गेजेरजों बिथाङा दिनै 24टा बिनि थाखाय सेंसन खालामनानै लाबोदों क्रिमिटरियाम ग्राउन्ड आरो जेरावनोखि नों बिटिसि काउन्सिलनिफ्राय कालचार डिपार्टमेन्टआवबो माने बांद्राय थोजासे फान्ड मोना बेयो बे प्रजेक्टनि गेजेरजों कालचार स्टेजफोरखौ 7 लाखनि बानायना होनो थाखाय बिथाङा बे प्रजेक्टआव हमदों आरो ओमफ्राय सोरनिबा मन्दिर मस्जिद गिर्जा जेरावखि माने आर'जसालिफ्रा मोजां नङा बेफोरखौबो माने 5 लाख 6 लाख 7 लाख 10 लाखनि गेजेरजों बानायना होनो थाखाय बे सेन्ट्रेल प्रजेक्टनि गेजेरजों बिथाङा दिनै माने नाजादों आरो बे हिसाबै दाख्लै 3.5 कौटि आरोबाव गोदान फान्ड बिथाङा सेन्ट्रेलनिफ्राय सेंसन खालामनानै लाबोदों बेजोंनो माखासे माने बबेबा समाजनि टयलेट माने बानायना होनो नागिरदों कमिउनिटि हल बानायना होनो नागिरदों बेथ' जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा खिन्थु बेयाव रावखौबो हारि माहारि बासियाखै रावखौबो माने राजखान्थि दोलोखौबो बासियाखै बिथाङा फेरगाव समाजआव जेबो डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखै होननानै बुंबाय थादों बिथाङा राजखान्थि भाबे बिथाङाबो मिथिगौ भेरगाव समस्थियाव गोबां खामानि जागासिनो दङ आरो दाफ्रोमबो गामियाव दिनै थालांनाय लामाफोरखौ बानायनायखौ बिथाङाबो नुबाय थादों आरो दाफ्रोमबो गामियाव आगोलाव जि मावलांबाय हानाय खोनाखौ मावलांबाय जि खोना थालांबाय दिनै थालांनाया बांसिन जानानै दङ बिथांमोना जेनेबा थोजासे फान्ड मोनाखैमोन बिपिएफनि समाव मावदों जिखोना फान्ड फैदों बेखोनाखौ मावदों खिन्थु थोजासे बिथांमोना फान्ड मोनाखैमोन जेराव एसअपिडि फान्डा बिथांमोननि समाव 600 कौटि मोनोमोन दिनै फैयै फैयै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै 1150 कौटि गाहाम मोननो हानाय जाबाय गुडउइलनिफ्राय एक्सट्रा 500 कौटि मोननाय जाबाय बिथिं 15 फाइनान्स 6 फाइनान्स माने बेफोरथ' दंखायोआनोसै 5 फाइनान्स बेफोर दंखायोआनोसै दा बिथाङा मावनायखौ बिथाङा नुदों दिनै आं जे बिथाङा जोंनि भेरगाव समस्थियाव जेबो खामानि मावनो हायाखै बा जेबो जायाखै होननायखौलाय आं नुवाखै दा नोंथांमोना बुंनायखायसो आङो बुंदों खिन्थु बिथाङा दिनैसिम जोंनि भेरगाव समस्थियाव जेबो डेभेलपमेन्टनि खामानि जायाखै दावबायसा बर' बिथाङा जेबो मावनो हायाखै दिनैसिम बिक्रम दैमारि बिथांनिफ्राय आं खुगानिफ्राय खिन्थु नुनोबो मोनाखै खोनानोबो मोनाखै खारन बिथाङा मिथिखायो बेयाव डेभेलपमेन्टनि खामानिया जथेस्थ जादों खिन्थु बिथाङा किसु खोथाखौ बुङो जे बिटिआर सुक्तियानि गेजेरजों मा मावनो हायाखै बिथाङा माने ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना बुंबाय थायो आरो दा बिथांमोना माने ससियेल मिडियानि गेजेरजों मानसिफोरखौ एसे बोरैबा हिफाल खालामनो नाजाबाय थायो आं खावलायो नोंथांमोनाबो मोजां खामानियाव सानफ्रोमबो हेफाजाब हो जोंबो हेफाजाब होगोन नोंथांमोनाबो मोजां खामानि मावनो नाजा गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ मोजां गोग्गोम खालामनानै समाजनि थाखाय मोजां मावनो नाजा जों अरायबो वेलकाम खिन्थु बे नङा जे दिनै जोंनि दावबायसा बर' बिथाङा एसेबां मोजां फान्ड लाना फैनानै जोंनि समस्थिखौ डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो थांगासिनो दङ जेरावबो मावगासिनो दङ बेखौ आरो बेलेग भाबै बुङोब्ला जों एसे दुखु मोनो मावग्राखौ हदाय मावग्राखौनो बुं माविखौनो बुं जों बेयाव अरजाया
बेखौ बिसायख'थियाव माने देरहानानैसो बानायदों होननानै बुङो बे समाव बेखौथ' आरो सोरबाया राजनैतिक भाबे राजखान्थियारि भाबे गोबाङानो गोबां बाथ्रा बुंगोन आरो बेखौ जोङो एक्सुवेलि प्रेक्टिकेलि जायफ्रा मावदों बिथांमोना मिन्थिगौ आरो आं बिक्रम दैमारि बिथांनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुंनो नागिराखै जे बिथाङा एसे नोजोर होनानै नायोब्ला बिथाङाबो नुदों आरो बिथाङाबो मिन्थिगौ थेवब्लाबो राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बिथाङा हयथ' बहाबा बुंनो हागौ जे बायजोनिफ्राय थिकादारफोर सोरबा छत्तीसगढ़ नागपुर सोरबा दिल्ली मुम्बाइनि थिकादारफोरखौ लाना फैनानै बेयाव मावहोदों आरो बिनिफ्राय बिटिआरआव जोंनि मानसिफोर गैया नामा बे खोथाखौ एसे बुंनायखौ नुनो मोनदों जे आं बिथांखौ मोनसे रिकुवेस्टसो खालामनो नागिरदों जे बिथाङा जुदि बेखौनो थारैनो सानमारदोंब्ला बिथाङा एसे नायगिदिंब्लानो जाबाय जाय जायगायाव खामानिखौ दा मावगासिनो दङ दा बेवहाय नुनो मोनगोन जोंनि ओनसोलनि लाइमोनफोर आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि जायफ्रा माने खामानि मावग्रा मोनफ्रोमबो लामायाव बहाबा साब्रै साबानिफ्राय लानानै 7 जन 8 जन गाहाम बेवहाय खामानि मावग्रा एंगेज खालामनानै दोनदों आरो बिथांमोना बाहेरनि मानसि नङा जोंनि ओनसोलनिनो गोजा बिथांमोनखौ जोङो आरो बारा बुङा जे जायगायाव थांनानै जाय लामाखौ बेखेवदों जाय लामाया खामानि सोलिबाय थादों बेयाव थांना सोंहैब्लानो जाबाय बे खामानिखौ सोर मावदों अब्लानो प्रेक्टिकेल बेखौ मोननो हागोन नंगौ जों बेवहाय जोङो सेन्ट्रेल प्रजेक्टनि गेजेरजों दिनै इएम दावबायसा बर' बिथाङा मावनो थाखाय थि खालामदों आरो बियो जोंनि बिटिसिजों सोमोन्दो गैया एक्सुवेलि दोङो सोमोन्दोआ ओरैबायदि सोमोन्दो दङ जे बियो ट्राइबेल डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय लाना फैनाय बियो आसनिफोर दा बेवहाय डिमा हासाव आरो जोंनि बिटिआरआव बे मोननै काउन्सिलावहाय बे हाबाया सोलिगासिनो दङ जोंनि ट्राइबेल एरियाफोरनि काउन्सिल एरियायाव डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय सेन्ट्रेल प्रजेक्टनिफ्राय एक्सट्रा आलादा गोबां फान्ड हरो दा बेखौ नांना लाबोनायासो जोबोद गोब्राब थेवब्लाबो जोङो बेखौ नांनानै लाबोग्रा माखासे गोरों गोरा बिथांफोरखौ लोगो मोनदों आरो जोंनि इएम सारनि नाजानायाव दिनै बेखौ जोङो मावफुंनो हादों आरो दिनै बियो सोरबा इउपिपिएलनि थाखायल' नङा सोरबा बिजेपिनि थाखायल' नङा बियो मोनफ्रोमबो बा जाय जि दोलोआवनो थाया माने जोंनि सुबुं माहारि जोंनि ओनसोलनि जौगाखांनायनि मोजां मोनसे खामानि होननासो साननानै लानांगौ बेयाव खुनु राजनितिक खोथा गैया दिनै इएम सार दावबायसा बर' बिथाङा बै गामिया बिपिएफनि गामि बै गामिया बिजेपिनि गामि बै गामिनिफ्राय जोंनो भट बारा होआखै बेखौथ' मालाबाबो बुङाखै इकुवेल नायदों जाय जि दोलोआवनो थाया मानो बिथांमोना आइबिएस होनायनि माथा मारिदों बिथांमोननि गामियाव क्रिमिटरियाम बानायना होनायनि जेराव मानसि थैब्ला सावग्रा जोबोद खस्थ' मोनो बैखौ बानायनो थाखाय दिनै बे प्रजेक्टनि गेजेरजों बिथाङा दिनै 24टा बिनि थाखाय सेंसन खालामनानै लाबोदों क्रिमिटरियाम ग्राउन्ड आरो जेरावनोखि नों बिटिसि काउन्सिलनिफ्राय कालचार डिपार्टमेन्टआवबो माने बांद्राय थोजासे फान्ड मोना बेयो बे प्रजेक्टनि गेजेरजों कालचार स्टेजफोरखौ 7 लाखनि बानायना होनो थाखाय बिथाङा बे प्रजेक्टआव हमदों आरो ओमफ्राय सोरनिबा मन्दिर मस्जिद गिर्जा जेरावखि माने आर'जसालिफ्रा मोजां नङा बेफोरखौबो माने 5 लाख 6 लाख 7 लाख 10 लाखनि गेजेरजों बानायना होनो थाखाय बे सेन्ट्रेल प्रजेक्टनि गेजेरजों बिथाङा दिनै माने नाजादों आरो बे हिसाबै दाख्लै 3.5 कौटि आरोबाव गोदान फान्ड बिथाङा सेन्ट्रेलनिफ्राय सेंसन खालामनानै लाबोदों बेजोंनो माखासे माने बबेबा समाजनि टयलेट माने बानायना होनो नागिरदों कमिउनिटि हल बानायना होनो नागिरदों बेथ' जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा खिन्थु बेयाव रावखौबो हारि माहारि बासियाखै रावखौबो माने राजखान्थि दोलोखौबो बासियाखै बिथाङा फेरगाव समाजआव जेबो डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखै होननानै बुंबाय थादों बिथाङा राजखान्थि भाबे बिथाङाबो मिथिगौ भेरगाव समस्थियाव गोबां खामानि जागासिनो दङ आरो दाफ्रोमबो गामियाव दिनै थालांनाय लामाफोरखौ बानायनायखौ बिथाङाबो नुबाय थादों आरो दाफ्रोमबो गामियाव आगोलाव जि मावलांबाय हानाय खोनाखौ मावलांबाय जि खोना थालांबाय दिनै थालांनाया बांसिन जानानै दङ बिथांमोना जेनेबा थोजासे फान्ड मोनाखैमोन बिपिएफनि समाव मावदों जिखोना फान्ड फैदों बेखोनाखौ मावदों खिन्थु थोजासे बिथांमोना फान्ड मोनाखैमोन जेराव एसअपिडि फान्डा बिथांमोननि समाव 600 कौटि मोनोमोन दिनै फैयै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै 11.5 कौटि गाहाम मोननो हानाय जाबाय गुडउइलनिफ्राय एक्सट्रा 500 कौटि मोननाय जाबाय बिथिं 15 फाइनान्स 6 फाइनान्स माने बेफोरथ' दंखायोआनोसै 5 फाइनान्स बेफोर दंखायोआनोसै दा बिथाङा मावनायखौ बिथाङा नुदों दिनै आं जे बिथाङा जोंनि भेरगाव समस्थियाव जेबो खामानि मावनो हायाखै बा जेबो जायाखै होननायखौलाय आं नुवाखै दा नोंथांमोना बुंनायखायसो आङो बुंदों खिन्थु बिथाङा दिनैसिम जोंनि भेरगाव समस्थियाव जेबो डेभेलपमेन्टनि खामानि जायाखै दावबायसा बर' बिथाङा जेबो मावनो हायाखै दिनैसिम बिक्रम दैमारि बिथांनिफ्राय आं खुगानिफ्राय खिन्थु नुनोबो मोनाखै खोनानोबो मोनाखै खारन बिथाङा मिथिखायो बेयाव डेभेलपमेन्टनि खामानिया जथेस्थ' जादों खिन्थु बिथाङा किसु खोथाखौ बुङो जे
बिटिआर सुक्तियानि गेजेरजों मा मावनो हादों मावनो हायाखै बिथाङा माने मिडिया ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना बुंबाय थायो आरो दा बिथांमोना माने ससियेल मिडियानि गेजेरजों मानसिफोरखौ एसे बोरैबा हिफाल हिफाल खालामनो नाजाबाय थायो दा आं खावलायो नोंथांमोनाबो मोजां खामानियाव सानफ्रोमबो हेफाजाब हो जोंबो हेफाजाब होगोन नोंथांमोनाबो मोजां खामानि मावनो नाजा गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ मोजां गोग्गोम खालामनानै समाजनि थाखाय मोजां मावनो नाजा जों अरायबो वेलकाम खिन्थु बे नङा जे दिनै जोंनि दावबायसा बर' बिथाङा एसेबां मोजां फान्ड लाना फैनानै जोंनि समस्तिखौ डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो थांगासिनो दङ जेरावबो मावगासिनो दङ बेखौ आरो बेलेग भाबै बुङोब्ला जों एसे दुखु मोनो मावग्राखौ हदाय मावग्राखौनो बुं माविखौनो बुं जों बेयाव अरजाया फैगौ बिसायख'थियाव